दा फाइनाली आपडेट जागासिनो लिंकआ डेट मीन्स गोदान अफिशियल नटिस फैनायनि चान्स दं। दा लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम पुलिसनि एप्लाइआव गोबां खस्थ' मोनगासिनो दङ देग्लाय आरो लोगोसे नोंथांमोना गोबां कनफिउज जागासिनो दङ जे पिआरसि गैयाब्ला एप्लाइ जागोन ना जाया। दा गोबां कमेन्ट्स खालामदों आरो नोंथांमोनाल' नङा अल आसाम प्रब्लेम जादों, गोबां प्रब्लेम जादों, बयबो एप्लाइ खालामजोबनो हायाखै। अनलि 10% खालामबाय जानांगौ, नाथाय बिथांमोनाबो सासपेक्ट दङ जे रिजेक्ट जागोन नामा होननानै। दा बेखायनो जों अफिशियेल वेबसाइटआव फैबाय। दा नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटआव फैबाय थानानै नोंथांमोना जेब्लायबो नायबाय था जाहाथे नोंथांमोना गोदानै आपडेट मोनो। दा फाइनाली जों बे अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव थुबावनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नायदो लिंकआ माखासे आपडेट जागासिनो दङ। दा बेबादि नोंथांमोना नुनो मोनदों अनलाइन एप्लिकेसन पर्टेल इज आन्डार आपडेशन विल बी बेक सुन। डेट मीन्स फैफिनगोन, बाट नोंथांमोना माखासे आपडेट मोननो हागौ। दा लोगोफोरजों मोनसे आसा खालामनो हायो गोदान अफिशियेल नटिस फैनो हागौ जाहाथे जायफ्रा पिआरसि गैया एप्लाइ खालामनो हानाय अप्शन। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौना पिआरसि इस्यु खालामबा गोबां टाइम लागोन। लोगोसे नोंथांमोना आंनि पिआरसिखौ नायनो हागोन माबायदि टाइपनि पिआरसिमोन। आरो लोगोसे पिआरसि खालामबा नोंथांमोना गोबां टाइम लागोन आरो लोगोसे गोबां खरसा दङ आरो बेनिफ्राय नोंथांमोननि गोबां टाइम लागोन, जेरै 10 डेज गाहाम लागोन। आंनिया 10 डेज गाहाम लादोंमोन लोगोफोर। गोबां प्रसेस दङ, नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट दिहुननांगोन, सार्कोल अफिस थांनांगोन, रिपर्ट लायनांगोन, बेनिफ्राय नोंथांमोना डिसि कर्टनिफ्राय लास्टआव मोननाय जायो। दा नोंथांमोना बेयाव आंनि पिआरसिखौ नायनाय। दा पिआरसि ओरैबायदि जायो, बे मोनसे इडुकेसन पिआरसि दै लोगोफोर, बे जाबाय जबनि एक्सट्रा नङा। थ' दानिया नोंथांमोना नायदो बे पिआरसि आंनिमोन लोगोफोर। जेब्ला इउनिभार्सिटियाव एडमिसन लानो खालामदोंमोन अब्ला बेखौ मोननाय जादोंमोन। अब्लाबो जोबोर टाइम लादों मानोना गोबां प्रसेस दङ। नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट, सार्कोल अफिस खारनांगोन, बेनिफ्राय पुलिस भेरिफिकेसन, बेनिफ्राय लोगोसे डिसि कर्टआव नोंथांमोना लास्टआव बेखौ मोननाय जायो। नोंथांमोना 10 डेज गाहाम लागोन, गोबां खरसा दङ आरो नोंथांमोना थांलाय फैलाय खालामनांगोन, अब्ला एप्लाइनि डेटआ बारग'गोन। आरो बेखौ ओरैबायदि खालामदोंमोन जेब्ला आं एप्लाइ खालामदोंमोन अब्ला प्रसपेक्टास बिदोंमोन जाहाथे बे पिआरसिखौ नों मानो थाखाय इउज खालामनो नागिरदों बेनि सायाव मोनसे प्रुफ नांगौमोन। दा लोगोफोर नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामनो सानदों, नाथाय ओरैबायदि कन्डिसन जुदि बेबायदि प्रसेसआव लाङोबा नोंथांमोना जायफ्रा 10 पास जाना दङ एबा ओइचएस पास जाना दङ नोंथांमोनाथ' हायार इडुकेसन लानो थाङा दायो आरो खायसे ड्रप जाबाय। थ' बोरै मोननो? दा बेखायनो गोबां प्रब्लेम दङ, टेकनिकेलि इसुबो जागोन गेजेर समाव। थ' बेखायनो लोगोफोर जोंहा मोनसेल' आसा खालामनांगौ जे जोंहा मोनसे डिमान्ड खालामनांगौ एबा रिकुवेस्ट खालामनो हायो जे उइदाउट पिआरसि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय मोनसे अपसन मोननांगौ आसाम पुलिसनिफ्राय। बेखायनो नोंथांमोना कल खालामनानै कन्टेक्ट खालामनो हागोन बा नोंथांमोननि प्रब्लेमखौ नोंथांमोना खिथाहरनो हागोन जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामोबा उइदाउट पिआरसि एप्लाइ खालामनो हानायनि अपसन होयोब्ला नोंथांमोना गोबां इलिजिबल जागोन आरो बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन। मानोना लोगोफोर जों बुंनो थाङोब्ला सिगांनि आसाम पुलिस एप्लाइआव डमिसाइलफोरानो एप्लाइ जादोंमोन। दा बेखौनो डिमान्ड गैयि बादि जादों। थ' बेखायनो डमिसाइलजोंनो एप्लाइ खालामनो हानाय एबा एक्सेप्ट खालामनो हानाय अपसन थानांगौ, अब्लासो बयबो एप्लाइ खालामनो हागोन। नङाबा लोगोफोर गोबाङानो एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। आरो जायफ्रा पिआरसि होगासिनो दं नोंथांमोना जुदि आंनि बादि पिआरसि दङबा नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। थ' बेनिफ्राय जोबनायथिं दानिया फैबाय आसाम पुलिसनि एप्लिकेसन लिंकआ दासान्दि एक्टिभ आरो इनएक्टिभ जागासिनो दङ। डेट मीन्स बिथांमोना आपडेट खालामगासिनो दङ। दा पर्टेलाव रोखा रोखा होगासिनो दङ आन्डार आपडेशन होननानै। डेट मीन्स बिथांमोना माबा मोनसे खालामगोन आरो जोंहा थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन आउट जागोन। दा बेखायनो जेब्ला गोदान लेटेस्ट आपडेट मोनगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनाय जागोन लोगोफोर। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नायबाय था जाहाथे नोंथांमोना मिथियो आपडेटखौ नुनानै। आरो लोगोसे 50K जागासिनो दं लोगोफोर, गैथारलिया बारा गोबाव। थ' नोंथांमोना सापर्ट खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लादो।